नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थामहिनबा 14 नं चिरांगो ब्लक कमिटि अफिसफोरनि जानानै आङो गोरबोनिफ्राय साबायखर जासिगोन। दिनैहाय जोङो मोजां खौरां होननानै बुंनांगोन। जोङो दिनैहाय चिरां जिल्ला इउपिपिएलनि बिथोन बायदियै जे जोङो 14 नं चिरांगो ब्लक कमिटि अफिसफोरनि जे गोदान आफाद आबुं मोनसे आफाद बे आफादखौ दिनैहाय जोङो दाफुंनो हाबाय। बे आफाद दाफुंनायनि गेजेरजों जोङो दिनैहाय 14 नं चिरांगो ब्लक कमिटियाव गासै 31 सोद्रोमा लानानै मोनसे गोख्रों जोङो कमिटि जोङो दाफुंनो हाबाय आरो जों आसा खालामो बे कमिटि दाफुंनायाव जोंहा मिरुनि जे टीम अबजार्भार बिथांमोननो जोङो साबायखर जासिनांगोन। जिल्ला कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोननो जोङो साबायखर जासिनांगोन। जोंनि प्राइमारि कमिटिनि दैदेनगिरिफोरनो निसय जोङो साबायखर जासिनांगोन। रायजो राजाफोरनिसिम बे हालामनि रायजो राजाफोरनिसिम जोङो जोंनिफ्राय जोङो गोसो गोरबोनिफ्राय जोङो साबायखर जासिदों। जों आसा खालामो जे नैबे 2022 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइ जे 3 बोसोरनि जे सम बे समाव जोङो बे ओनसोल लुखांनायनि थाखाय समस्ति जौगाहोनायनि थाखाय निसय जोंहा गोबां नोजोर आरो बिथांखि मिशन एन्ड भिजन जों निसय लानांगोन आरो लानानै जों खामानि मावलांनो जों सिगांदों। जों आसा खालामनो हायो जा बिटिआर गोरोबथानि जे दफाफोर बे दफाफोराव थानाय जे माखासे फसंथान जे गायसननायनि जे बाथ्रा बे फसंथानफोरखौ निसय जोंनि बिटिआरनि जोंहा मावफुं सोद्रोमा जे प्रमद बर' बिथांनि अननायजों निसय बे जायगायावबो बे ओनसोलावबो जोङो जोंनि बे लुफुंनो गोनां बा मावफुंनो गोनां जे माखासे फसंथानफोर बेखौ जों मोननो हागोन बेखौ जों मिजिं खालामो। जोंहा बे ओनसोलाव गोबां जेंनाफोर दङ। जा हा हुनि जेंना बे हा हुनि जेंनाखौबो निसय जोङो जोंनि दोलोनि जानानै निसय जोङो जोंनो बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोरखौ जोंनि मावफुंगिरि बिथांमोनखौ जों खावलायनो नाजागोन जाहाथे थाबैनो बे हानि जेंनाखौ जाहाथे फोजोबनानै होयो बेखौ जों लुबैगोन। आरो बे ओनसोलाव जोंहा लोंग्रा दैनि गोबां जेंना दङ। बे लोंग्रा दैनि जेंनाखौबो जोङो थाबैनो सुफुंजानो जोङो खावलायगोन। आरो जोंहा बे ओनसोलाव गोबां एलपिनिफ्राय लानानै कलेजसिम जा भेन्सार आरो प्राइभेट बेबायदि माखासे फरायसालिफोर दङ। दा बेखौबो जोङो सरकारनि माखासे अनसुंथाइनि गेजेरजों जों बे ओनसोलखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे बाथ्रा बेखौ जाहाथे मावफुंनानै होयो बेखौ जों लुबैगोन। आरो जों आसा खालामदों जे जोंहा बे ओनसोलाव जोंहा दिनैहाय गोबां माखासे लामा बान्दोनि जेंना बे जेंनायाबो निसय जोंनि गेजेराव दङ। बेखौ जोङो निसय मावफुंनायनि थाखाय जोङो बिथांखि लानांगोन। आरो जों आसा खालामदों जोंहा बे ओनसोलाव गोबां माखासे सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ। दा बिथांमोनहा निसय माखासे रेजिस्टार जाबाय माखासे रेजिस्टार जायाखै। रेजिस्टार जायैफोरखौबो थाबैनो रेजिस्टार खालामनांगौनि थाखाय जोङो नारसिनगोन। आरो जों आसा खालामगोन जोङो बे ओनसोलाव जोंहा गोबां माखासे मावनो गोनां खामानिफोर निसय थागोन। दिनैहाय जोङो नुदों बे ओनसोलाव जोंहा गोबां माखासे जेंनाफोर दङ। बे जेंनाफोरखौ जोङो लासै लासै जोङो निसय मावफुंनांगौ जोंहा थागोन। बे ओनसोलाव दासिमबो गेलेनाय बिथिङाव जोंहा मोजां मोनसे बारहावा जों लाबोनो हानाय जायाखै। दा बेनिखायनो जों आसा खालामगोन बे ओनसोलाव गेलेनायनि जे थासारि बेखौ जोंहा निसय खालामनांगौ दङ। जों मिजिं खालामदों फैगौ 25 मार्च 2022 मायथाइनिफ्राय 30 मार्च 2025 मायथाइसिम 22 मायथाइसिम जोंहा थाइखाजुरायाव जे 68थि भारत रत्न लक्ष्मी गपिनाथ बरदলৈ फुटबल ट्रफि बे जानो थांगासिनो दङ। बे जोंनि थाखाय मोनसे बिदिन्थि गोनां आरो इन्सपाइरेसन थुलुंगा गोनां मोनसे जागोन होननानै जों सानदों। आरो लाइमोनफ्रा बेखौ नोजोर खालामनानै निसय फैबाय थानाय समाव गावखौ सासे राफोद गेलेगिरि दानो हाथों बेखौ जोङो आसा खालामदों। जों आसा खालामबावदों जोंहा बे ओनसोलाव जोंहा माखासे रेजिस्टार क्लाब दङ माखासे रेजिस्टार जायै क्लाबफोर दङ। बे रेजिस्टार जायै क्लाबफोरखौबो थाबैनो जोङो रेजिस्टार खालामनांगौनि थाखाय जों सरकारखौ नारसिनगोन। जों आसा खालामगोन बे ओनसोलाव जोंहा गोबां माखासे बायदि बायदि बिथिङाव जेंनाफोर दङ। बे जेंनाफोरखौ जोङो निसय दिनै नङा गाबोन माबा मोनसे राहानि गेजेरजों जों फैबाय थानाय बे 3 बोसोराव जोङो मोनसे भिजन आरो मिशन लानानै खामानि मावलांनो नाजागोन बेखिनिखौ जोङो फोथायो। दा जोङो भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि गेजेरजों दा आबादारिफोरनो माखासे मोजां दिनै आसनिफोर लानानै स्किमफोर लानानै दिनै रायजोफोरनिसिम सौफैनायनि जे हाबाफारि बेयो सोलिगासिनो दङ। जों आसा खालामो जोंनि बे ओनसोलाव आबाद जौगानायनि थाखाय जोङो फार्मार्स प्रडिउसार कम्पानि लिमिटेड होननाय मोनसे संगठन दानानै बा आफाद दानानै बे ओनसोलखौ आबाद बिथिङाव बिगियानारि खान्थिजों आबाद मावनानै जों जौगासार खालामनो नाजानो थाखाय जोङो सिन्था खालामनाय जादों आरो बेखौ सावरायनाय जादों।